गिबियावनो बयखौबो फुंबिलिनि खौराङाव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं कक्राझार जिल्ला एक्स सार्भिसमेन एस'सिएशनआ धरना होदों। मैया कक्राझार सहरनि सिङाव थानाय महात्मा गान्धी पार्कनि लांगोनायाव एक्स सार्भिसमेन एस'सिएशननि दैदेननायाव गासै एक्स आर्मिफोरा धरना होदों। बे धरनानि गेजेरजों भारतनि साफ्रोमबो सान्थ्रिफोरानो समान आरो सान्थ्रिफोरा समानै पेन्सन मोननांगौ होननानै एक्स सार्भिसमेन एस'सिएशनआ बुंदों आरो एक्स आर्मिफोरनि साख्रिखौ उन्दै गेदेर बासियाजासेनो वान रेंक वान पेन्सन होनांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि दिल्लीनि जन्तर मन्तराव बे एखे जेंनानि सायावनो धरना होनाय जादोंमोन। कक्राझार जिल्ला एक्स सार्भिसमेन एस'सिएशनआ मैयानि धरना होनायावबो जन्तर मन्तरनि धरना होनायजों सोमोन्दो दं होननानै बुंथिदों। गोरिब फरायसाफोरनो सीएम रिलिफ फान्डनि गेजेरजों रांनि चेक राननानै होदों। 30 नं सानजा कक्राझार आसाम बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि। 30 नं सानजा कक्राझार बियाबनि सिङाव थानाय गासै सा 400 गोरिब नखरनि फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों 5,000 रांनि चेक राननानै होदों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। मैया मोनसे हाबाफारि लानानै देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय गासै सा 103 गोरिब फरायसाफोरनो सिम्बोरगाव थालिरबारि गामिनि नब्लाङाव रांनि चेकखौ गथायनानै होनाय जायो। थांनाय 1 एप्रिलखालिबो सालाकाथि ब्लकनि सा 21 फरायसाफोरनो बे रांनि चेकखौ राननानै होनाय जादोंमोन। मैयानि चेक रानना होनाय हाबाफारियाव बाहागो लायो कक्राझार जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्म आरो देबोरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिजित बसुमतारिजों लोगोसे इउपिपिएल आइजो गांखं आफादनि गाहाय नेहाथारि लिलि बसुमतारि बिथांमोनाबो बाहागो लायो। बिजनीआव लुफुंजानो गोनां एडिसिआइ अफिस बिल्डिंनि गिबि खुन्थियाखौ गायसनबाय। चिरां जिल्ला बिजनीआव लुफुंजानो गोनां एडिसिआइ अफिसखौ लुफुंनो थाखाय मैया बिजनी लेस्रागावआव थानाय पेटागाव देहा फाहामसालिनि साखाथियाव अन्थाइ खाम्फा बेखेवनायजों लोगोसे गिबि खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, इएम रन्जित बसुमतारि, इएम धनन्जय बसुमतारि, एमसिएलए प्रभात बसुमतारि, सार्कल अफिसारनि सेक्रेटारि बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथाङा फोरमायोदि मैयानि खुन्थिया गायसनखांनानै दिनैनिफ्रायनो खामानिखौ मावनाय जागोन आरो बेखौ 1 बोसोरावनो बेखेवनाय जागोन आरो बिथां रेवरेवा नार्जिहारिया फोरमायनाय बादिब्ला गासै बिटिआरआवनो मोनसे जारिमिनारि खालामनो थांखि लादों। बिटिआरजों लोगोसे गोबां बर' सुबुं थानाय ओनसोलाव सोलोंथायारि फसंथान गायसननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननाय मोनसे हान्जाया एनआरएलनि इन्डिपेन्डेन्ट डिरेक्टर सदीप प्रधान आरो एनआरएलनि मेनेजिं डिरेक्टर भास्कर जयति फुकनखौ लोगो हमनानै सावरायनाय जायो आरो सावरायनायनि गेजेरजों सोलोंथायारि फसंथानफोरखौ गायसननो थाखाय थांखि लानायखौ नुनो मोननाय जादों। बे लोगो हमनाय हाबाफारियाव आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे नेहाथारि आनन्द दैमारियाबो बाहागो लाफायो। मैया एबा 3 एप्रिलखालि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय एक्स एनडिएफबि बिथांमोननि नखरनो 5 लाख रांनि चेकखौ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव राननानै होनाय जायो। बे रांनि चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै इएम रन्जित बसुमतारि बिथाङा फोरमायदों दि गिबि फेजनि थाखाय जोंनि थांनाय 34 बोसोर बड'लेण्ड सोमावसारनायाव गावनि जिउ, गावनि थै आरो गावनि नखरखौ बाउसोमनानै बर' हारिनि थामोनथानि थाखाय मुंख्लं जालांनाय सा 3160 एनडिएफबिफोरनि आरो सा 11 एबसुनि मुंख्लंफोर बेखौ जथायै मैया गिबि खेबनि थाखाय फार्स्ट फेज हिसाबै मुंख्लंफोरनि जा मोननो गोनां फिथाइ बेखौ सा 201 मुंख्लं नखरनो राननानै होग्रोदों। गुबै खोथाया बेसोदि मानसिनि जिउखौ 5 लाख रांजों बायनो हाया, नाथाय बिनि नखरा माबा मोनसे हेफाजाब जागोन होननानै हारिनि खामानि मावनाय सिन हिसाबै बे रांखौ होनाय जादों होननानै बिथां रन्जित बसुमतारिया फोरमायना होदों। बेजों लोगोसे थालांनाय जेसेबांनाखि मुंख्लं नखरफोर दंबावो बेखौ सेकेन्ड फेजआवनो होजोबनांगौ होननानै आसाम सरकारखौ खावलायदों होननानै इएम रन्जित बसुमतारि बिथाङा फोरमायना होबावो। जेरैखि जायाबाबो मुंख्लं नखरा बे रां अनसुंथाइखौ मोननो हागोन होननाबो बिथाङा बुंबावो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।